खियो होननानै फेन खुनानै अबेनि थाइजौ मोनखो सोर खना थाइजौखौ गोखै नामा ओमफ्राय बे हाब्रुआ मारै नांजोबो अहाय गोलैया बेनो गोलैदों हाब्रुजों जादो माबार दुगैनोसै लेबदो मोजां लेबनानै जा लाबो लेबनां लाबो मामिया भिडिअ खालामदों नै जोंखौ दाखालिबो नेबाय गैया दिनैबो नेबाय गैया सिंग्रा जानोसैना जोहा नाथ' मोनजाबावामोनलै गगा मोननाया गुजुनाया